खुलुमबाय नोंथांमोन साफ्रोमखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायनानै लाबाय। दा बे समाव जोङो थांनो ओंखारदों दतमानि गयबारि गामियाव। दतमा गयबारिनिफ्राय सासे हिन्जाव लानानै फैगोन जोङो, हिन्जाव गोदान। दा मोनाबिलियावनो हाबा जागोन। बे हाबाया जोंहा बिटिआरनि EM उखिल मुसाहारि सारजों थाग्रा बा बिथांनि बियादै रनेन बसुमतारी बिथांनि हाबानि थाखाय जोङो दा हिन्जाव गोदान लायनो गयबारि फारसे थांगासिनो दं आरो। लोगोआव दङ नायनिताल बिथांजों आंजों दङ आरो गोबां गारि दं, सिगाङावबो दं उनावबो दङ। दा बे समाव जोङो रौना होगासिनो दं आरो गयबारि फारसे। आङो दिन्थिलांबाय थागोन नोंथांमोननो हिन्जाव गोदाननि महर, हौवा गोदाननि महर आरो मिनि होग्रा बिथाङानो दंखायो जाहैबाय नालाय, सम सम गेजेर गेजेर मिनिनायबो सोखावलांबाय थागोन आरो। होमबाथ' जोङो लासै लासै थाङो, बारा गोजानबो नंखाया नालाय। दा बे बोथोरा खालि हाबा औ हाबा बोथोरावथ' मिथिखागौ मोनायाव जामब्रिलायनायाथ' बोथोरा सफैनाय जायखौ सैमाफ्राबो मिथियो। सैमायाबो मोनसे जरा थायो नालाय, थिग जोंनि जेरै सुबुं दाथ' मानसिनि दिनथार जाहैबाय ना, फागुन दान। औ दा ओंखायनो जरा नांगौ बयनोबो। दा बे जरायावथ' बिथाङाबो जरा लायनो जोङो थामथिम जाबाय। रनेन बिथांनि जेनाखि गोथार जुलि, बे गोथार जुलिखौ दिनै दा लायनानै गयबारिनि साफा एकदम बासिना दोनखानाय बे साफाखौ लानानै जों दा फैदों। ओमफ्राय मोनायाव जामब्रिनाय बोथोराव सुबिदा जामब्रिनायावहाय मा जायो बयबोथ' मिथिखायो। आरो दा बारा गोजाङा गोलोमा, थिग बे समाव मोजां सम आरो। औ जुलिनि बोथोरा आजिखालि खिन्थु। होमबा गयबारि मोनफैबाय जोङो, हिन्जाव गोदाननि न' मोनफैबाय। दा मा नियमजों खेबाखैथ' आं। जों लागोनि बैराथि बिसोर, हौवा गोदान लागोनि। बैराथिफ्राथ' मोजां जाखागोन। आहा ओरै थाफैबा हिन्जाव गोदान लागोनसो जागोनलै, बांद्राय थाफै जानाय नङा। दा रायज्लायबाय थाबावब्रा हिन्जाव गोदान लांनो फैदों होनना मिथिखाबायना। होनबाय बेसे बुरजा होनबाय, आरो दा होनबावगोन हिन्जाव गोदाननि मोखां नुबा। औ मोजां हिन्जाव गोदान लांनो फैग्राफ्रा थाग्राथार। औ मोजां देलायना फैजोबखानाय। मोनबाय थाखाबायना बेलाय, बिसोर होनदोल' मा होननांगौ होनदोल', होनबानो खोनाजोबखासिगोन।
गोबावजोंसो खेबसे लोगो मोनो दिनै हिन्जाव गोदान लांफैनायावसो लोगो मोनबाय दा माबाफोर बुंनांगौ नामा हिन्जाव गोदान लांफैनो हिन्जाव गोदाननि न' मोनफैबाय दे बुंनांगौआथ' बेनो समाजारि हाबा लांनो फैबाय दा नुब्लासो बुजिसिगोन हिन्जावा माबायदि बुंनांगौथ' जेबो गैया हाबायाथ' समाजनि खान्थि बायदि नेमखान्थि बादिसो जायो दा नियमाव जेखौ दं बेबादि गासिबो फारि फारि जालांजोबगोन नुलांजोबगोन नोंथांमोनहा बयबो फिसाजो बिलाइनाय फैयै फैयै जाखां लोंखां बेलासिबाय दा हिन्जाव गोदानखौ न'निफ्राय लांनोसै आरो हिन्जाव गोदाना बे समाव बिदाय लानो बिदाय लानो नागिरबाय ओमफ्राय ओरै ला दे ओरै ला दे ओरै नियम दं ओरै गिदिं गथ'खौ ओरै बोखारदो दे दे बेफोरखौ बोखारना होदो दा लागोन जोबथारनायाव लागोन माने माइया एसे आलादा नालाय दिनैनिफ्राय एकदम लासैनो ओरै लाफैदो नै आबै नङाबा दा गाबबाय थागोन बियो जोंनि मानसिया लाइन थां औ जायो दा लामायाव लाइन थां होमबाना लाइनाव लाइनाव ओरै थासि लामायाव लाइन थाखादो थांगोन नालाय नागिरबावोना हट फैया हट दंसै नामा आंना नोंसोर थांला हौवा गोदाननि न'खौ नायनो थांला देनां नायनोसै हा हा हौवा गोदाना न'आवसो थाबोबाय देनां थांसै नायनाङा हिन्जाव हौवा गोदाना बिराद मोजांखा ओमफ्राय बिराद केमेरायावसो आं केमेरायावसो खेबदों आंनाव नुवाना आंनियाव गैया होनबाय हौवा गोदान हौवा गोदानखौ देखायनो फट' हौवा गोदाननि फट' देखायनो आंनाव गैया होनबाय बेनाव
उनाव थांसै हा थौदो हनै गस्ला गबाय होमबा सफैमारबाय दतमा गयबारिनिफ्राय हिन्जाव गोदान लानानै नैबे लथामारिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव गासैबो गारिफोरखौ पार्किं खालामबाय आरो बेनिफ्राय जोङो न' फारसे लांगोन खाथियावनो बारा गोजान जाला आरो बिथाङा पबित्र बसुमतारिसो गोरोन्थि बुजिनाङा बिथाङा पबित्र ब्रह्म बिथांनिया दा हिन्जाव गोदानखौ मोनबोथारबाय जोङो दा माबायदि मोनदों हौवा गोदाननि पार्टिनि जानानै नोंथां बिराद मोजां मोनदों बिराद बरिया सुदेम टाइमावनो सफैबाय मोजां टाइमाव सफैबाय दा सफैजोबनानै जिरायबाय आलासिफ्रा सावदों दान्दिसे उनाव बरायनाय हाबाफारि जासिगोन हिन्जाव गोदानखौ बरायनानै लांसिगोन बे फोथारनिफ्राय देरबावबायसो नै मा
Oh, begulat. Sudah lah. रेडि जाजोब्बायानो गासिबो ओइ नोंनि नामा बे नोंनि नामा माबाया डिरेक्सना औलै नोंखौ नुदों रायलायदोंमोन औ रोखोमाव डिउटिया बाहाय गोलैदों Gelidang bin Haines seine Gäste, wenn die दे